Hai लोगोफोर जाखावना होदो दे रुबा मोजाङै मोजां जादो ओमफ्राय नै गोदो सानसुमानि क्लास फ्रेन्डमोन आरोना गासिबो नामा दा मालाबा फट' खेबखांबायावनो स्टेटासबो नुवा नेट नाङा मालाबा फट' खेबखांबायानो नों Aste जादो Mari mendang Sal मोजां oke जादो tapi गोजौ गाहाय जानोसै दा औ जायाला माथो kok YouTuber-pada dulu dulu kan Nah, logofor angin logofor arena isoro godo nih partnersfor arena ada ini sing alira sar dong ya come on shake yeah come on man lugas oke hai Pak Pengling jenisnya numai mana nengkulai oke Paskar Pak Ma ya nothing man बरिया ब्राने Ngilang kang fuele am video banai film ada YouTuber na dolo thaterna mona oi la yo driver a jo fi kadang जों rong kha kan naidों लाबो बैनिफ्राय जागोन ना जोंबो बेनिफ्राय बिनिफ्राय हा बिनिफ्रायसो जाहैगोन ना बेखौनोथ' ओइयाव जागासिनो दं ada YouTuber नुवाखै नुवाखै र' हा मा एफा शेयार खालामबावरा एफा फेमास YouTuberखौ नुलायलायाखै आरो आग्ला खम जाना दंद्रा चिरां मालिबिटानि ना माथो बासामेन बासखौ enggak kenapa basirkan जाखावना होदो दे जासिगोन oke जागोन मोनाखै betul साबोन गाज्रिलै बा र' जागोन जायखिया जागोन नोंसोरथ' सेल्फिस गोजाखा जाग्रोनायाव जायगा लानायफ्रा बवा जायगा लानायफ्रा साइडआव प्लास्टिकबो लाखाबावोसो आलिरा जागौसोमोनलै दा नै सियारासो मा गसङै मावदोलाय रहिलआ जाखांबाय औ ओइजों दं ओइलाय फैगासिनो र' पिस मिलजों फैगासिनोलै पिस मिलजों